बिस्टि नांगौलाय हाय केन्द्रानि रुटि नानै रुटि सावदैखौ जानाया इवालाव सिद्दा जानाय मानसिया सिगाङाव थांनानै हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' लोगोफोर नै दिनैनि भिडिअ'आव मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो मिथिखासिगोन दायो आङो न' सिबनो नागिरदों आरोना नै लोगोफोर दायो आङो न' सिबखांबाय सिथ्ला सिबखांबाय आरोना लोगोफोरनि आरामसे आंना गार्डेनाबो ओमफ्राय दा आं मामिखौ नायनोसै आरोना दहाय मामिया सिखाराखैमोन आरोना ओमफ्राय दा सिखारगोन ना मागोन नायनि र' आं मामिखौ सिखारनानैसो दङ नै बेयो जि सुनोसैलाय आरोना नै लोगोफोर Pulang दैखौ होनानै बावदों आं पुलाव दै होनो बावदों नै बिथिं मामिया उन्दुलांबाय आरोना आरामसे गेन्द्राया गाजर आलु मैद्रुफुल लाब्रा संनो नागिरदों आरो नै फुंनि जानाय बिथिं मामिया उन्दुगासिनो ओमफ्राय आं जिखौ सुनो मोनाखै ओमफ्राय आं दा सुनोसै आरो मामि उन्दुनायावनो दैयानो नै नेलायनांगौसो बबेबा आइरन दं नालाय बाव फिल्टार खालायो आरोना नै दै हरोमोन बेजोंबो ओमफ्राय आं दा नुथ'नो हाला नेनो हाला मामिया सिखारबा दा सुनो मोननाय नङा बेखायनो आं बेजों सुनोसै आरोना मामिया सिखाराखै आरामसे उन्दुगासिनो नै उन्दुगासिनो नै दानो सिखारबायबो नालाय उन्दुनाया दुगैस्लाबनो हायासै आं जिखौल' लामनो हाबाय सुनानै नै सिखारबायबो ओमफ्राय उन्दुनायानो सिखारबायबो उन्दुफिनदो दे मामा दुगैनोसै ना दुगैनांगोन ना मामा apa sih mak uन्दुदो दे नै बिथिंजाय गाइखेरजों ओंखामजों आइमोन दहाय फुङाव जानाय दंमोन आरोना बाबाजों आइजों माने जोंहा बाबाया दहाय फुङावनो 3थासोआवनो सिखारनानै 5थासोआवनो माने मिटिं दं नामा बेयाव थांदों जाहैदों ओमफ्राय आइमोन दहाय बेयावनो गाइखेरजों ओंखामजों संनानै जानाय दंमोन आरो ओमफ्राय आं बेखौनो जानोसै आरोना नै बिथिं गेन्द्राना ओंख्रियाबो गोदौगासिनो सानसुनि जाखाबाय बे मामिया बिमायंजों गेलेगासिनो ओमफ्राय ओरै सोर नारजादोंलाय सान्दुं नांजोदों सिखारथारसिगौ बियो दैया बुंथारसै दैया दासो फैबाय जि सुखांनानैसो सोर नादा रुटि नाजाबाय गेन्द्राया रुटि गल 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 गाइखेर ओंखाम
दुगैबाय आंहा आरामसे खर' लोब्बाय दुगैबाय गोरलायबाय मामिया लिपस्टिक नांगौलायहाय केन्द्रानि रुटि सावदैखौ जानाया थाङा बिदि थांदो आंखौ माथो जानजिसे फिसासो नुयो ओमफ्राय नों माने एफा फुंबायो आंखौ देलाय नायलाय लानो आं एखौ नाया इयो नोंखो दिनै इखौनो बासतानाय दिनै सिदानो माया नांगौ आं फिसासो नुयोना आंखौ फिसासो थांना नुयो वालाव सिदा जायो माया नांगौ नोङो दिनै वालाव सिदा जानाय मानसिया सिगाङाव थांनानै जानो खिदाबा नाङाहाय वालावबा उदैया नांगौ माथो उदैया नाङाखै माथो नों जेरै थायो नों उफ्रिबे इयाव नों उफ्रिबे जायोबाथाय जायगोन ना फुङाखैनो दखान दा गथ' गथाय मोनबाय नालाय फुङाबालाय नोंजों मारै समायनांगौ गस्ला सालायखांबाय बिबैजों थाहैनोसैलाय बिबैनो हैनोसै आं बेखौ आबैजों थाहैदो दे माने आबैजों दे आबैजों थाहैदो थ' बैजों बिबैया मा खालामदोंबा जि सुदों खोमा बिबैया जि सुदों नै बिफा फैबाय बाबाखौ बाबाया थांग्रोथोंसै स्कुलाव गेन्द्राया थांग्रोथोंसै स्कुलाव थांग्रोसिगोन बेयो जोंहा बिमा फिसा थाबाय था लावथब थब दोनै जिरायनानै गेन्द्राया थांसिगोन स्कुलाव थांसै बिमा फिसा जोंहा सानैजों सिखोन लाबाय बिमा फिसानि मामि चिकेन नुबाय नुबाय नायलाय मामिया आथिंखौ जा मोजां लानानै उन्दुदोंना नायलाय जि मोजां उन्दुबाय आंनि मामि सना फिथरा देन्जार बुरजा जि सुखांबाय आङो नै दान्दायानो बुंजोबलायबाय ओरैथिंजायना मामिनि आंनि गेन्द्रानि बुंजोबलायबाय दान्दायानो नै खालि गैलायलायला दासो सुखांदों गारदों गेजेराव सान्दुंआनो नाङा बिबारानो मोजां जानाय नंला खोमा आइया मामिखौ लादोंमोन आं दा लाबाय मामिखौ जि सुखांनानै मामियाबो आरामसे उन्दुगासिनो बिबैजों बाजादोंमोन आरोना नै ओमफ्राय आं दा लाबाय आरोना जि सुखांबाय नालाय रोगादों बैथिं आंहा मामिखौ लादों आरोना नै ओमफ्राय आइया ओंखाम ओंख्रि संदों जियाबो रानबायानो आंना माखासे ओइथिं आइया ओंखाम संगासिनो आरोना ओमफ्राय आंबो आइया हारसिं जानायखाय मामिखौ लानानै ओरै थाबफादों आरोना नै मामियाबो दलद थागासिनो